जों दिनै YTI Majlispur Block Committee bai जों थानाय 3 दिन सिगां जों अर कग्रि खालामनानै सिनि अकरा खरसा ताको कग्रा फाखानिया तुगिया बना जों नक तांगि रनाय होनो जों कग्रि खालामनानै आव हायखाना जों दिनै कगनार फायखा जों दिनै बना जों जे मानसक जों दिनै नक कताल जों दिनै तांगि रलायखा सिन सुबा खाताय अर सिनि ताको सोशल वर्कर ताको सुदिक सं बर बसंना सुबाखा बरन बेलाखन पाइपला हामबाय जों साउम सानामो जों बसना सालगा बुबाग्रान जे नाहर मुंतिखे बुबाग्रान जे दागि मुंतु जों जत्तना जों हानसाके जों जत्तना sin boron bagi sing balke sing sobalain unsuna hambai ne sri mongke an mong John Milton Debroma ang YTI Majlispur Block Committee ni president hambai